आखाइ खबनानै हो रायजो राजा नोंथांमोन बेखेवनानै होनो थाखाय बिथांमोना हेभि वेट 110 केजि 112 केजि बिथांमोना दा बिथांमोना खबलायगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दङ दा हेभि वेट जोंहा सासे आलासि दंबावो जोंनि बिटिसि दानिया जाहैदों बोनाय रायजो राजा नोंथांमोन सुपार हेभि वेट 110 केजि versus 90 केजि आखाइ खबनानै हो रायजो राजा नोंथांमोन सानैनि गेजेराव नारा नाथा जागासिनो दङ नायदिनि सोर देरहायो आगर देरहायो ना माथा देरहायो नायदो रायजो राजा नोंथांमोन बर'नि रामदादाव आरो बेगादाव नोंथांमोननि खाथियाव आखाइ खबनानै थुलुंगा होनो थाखाय इतिहासाव राजा महाराजाफोरमोनहा गेलेयोमोन to taste the power of their kingdom दा बेखौनो जोङो खूब इन्टारेस्टिं जादों बिथांमोननि गेलेनाया Indian Olympic Association होगोन बिथांनो आराम रायजो राजा नोंथांमोन आखाइ खबनानै हो बिथांमोनहा 110 आरो 90 केजि सानैनि गेजेराव जुजिलायगासिनो दङ नायदो दाना नखर सेनाय सानैबो मेंग्लिथारबाय रायजो राजा नोंथांमोन गावनि देहाखौनो दैखांनो हाला जागासिनो दङ नायदिनि सानैनि गेजेराव सोर दैखांनो हायो बे नखर सेनायाव सासेया उन्दुबाय सानैनि गेजेराव नारा नाथा जागासिनो दं रायजो राजा नोंथांमोन बे जाहैदों सुपार हेभि वेट नायदो सानैबो नारगालायगासिनो दङ आखाइ हमनानै आथिं हमनानै बोनानै बायजिरानो नाजादों माथाया जिरायबाय आगरा दाना बिनि आथिं बा आखाइयाव हमनानै बोखारनो नाजागासिनो दङ सानैनि गेजेराव नायदोनो सोर देरहासार जायो रायजो राजा नोंथांमोन